लोगोफोरनै जोङो दिनैहाय जिबौ आरो बिसौ सानैजोंहाय मैगं मावगोन। मा मैगं मावगोन आं नोंथांमोननो एसे दिन्थिहरनि। माने फाननायनि थाखाय नङा, हायाथ' मोनबायानो नै। जोङो न'आव जानो थाखाय मावनाय जागोन। नै बेवहाय सख्र भिन्दि गायसिगोन नै। बे भिन्दिया जाहैबाय सख्र। डिस्टार्ब नालाय बिसौआ बिराद डिस्टार्ब लोगोफोर नै। माने सख्रनि बे नै जानो थाखायहाय गायनाय जासिगोन। भिन्दि बियो ओमफ्राय आरोबाव दंबावो नै बे जाहैबाय फाथो गोखा नै। माने फाथो गोखा फोगोन नै, फाथो गोखाखौबो फोनायसै। ओमफ्राय मा दंबावो, बे जाहैबाय मैथा। जोङो मैथाखौबो जानांगौ ना, मैथा ओंख्रिबो नाफोरजों जोबोद मोजां। बेनिखायनो बोथोर गिबि फोनाय जासिगोन मैथाखौबो। ओमफ्रायहाय नै दुन्दिया दङ नै, बे दुन्दियाखौबो फोनायसै। दुन्दिया दङ। ओमफ्रायहाय मा दङ नै, बेबो मैथायानो। लाफाबो दं, लाफाबो गायगोन फोगोन। अब्ला नायलांदो लोगोफोर। हारसिं लायनाय जासिगोन लोगोफोर। मावनोसै नै दिनैहाय खामानिया। भिन्दि फोगोन, लाफा फोगोन, दुन्दिया फोगोन, फाथो गोखा फोगोन। फोख्लायबाय नै। फैदो नै, मैथा फोजेननाय जासिगोन लोगोफोर नै। मैथा नै आब' ओरै फै, नों ओरै फै। नुदों? नुदों? नुवाखै। नुदों दा आब'? ओरै फै, ओरै फैदो। गायजेननाय जागोन दा आंनिया लोगोफोर। गुवार। Dalam. Biar saling tahu.
Oh, Video sampai jauh. Video sampai. Video. Ni di nanga sampai kip ba honi. Dia nang khan. Yo, video. Ni sih khana ko nei. Tar mane be bigot ko hai sinago jaiba jane. Dap jubla ba khayo mithya. Ni. Be mane बिगोना खोबलान जायो मैथाया माने बिगोना खोबलान जायो जाब जुबलाबो जाखायो नै ओरै होबाय नै बिगोटल' खोबथोंसै गुवार Bigolo khubay bigolo. Sinang gula bay lagi pun. Sinang gula bay lagi pun. Sinang gula bay angga. Mane जानो थाखायल' नालाय माने जाब जुब फोलाबो रज'खायो मैथाया ओरै फैदो फैदो आबौ फैदो थाथिबा हनै थाथिबाय